Good morning everyone. दिनै आं संनो नागिरदों अमा गोरानजों थारुनजों बेबायदि सामब्राम पियाज बानलु बिनिफ्राय सामब्राम गुफुरनि मा होनोमोनलाय बेखौ बै गोसोमा देनाया फासफुरन ओरैबायदिया नै माइरं सुदों थ' बिदिब्ला नायलांदो आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै गोरलैनि सानाबो एबार होसनबाय बारा एवफुंबाय थाला मानो होनबा बे गोरानखाना बेनिफ्राय आं बेखौ खेबसेनो हरनोसै बांद्राय एवफुंबा सबखौ मोनजानाय नङा ओंखायनो दा बेहाय हरनोसै नमक हल्दी जीरा गुरा आरो नैबे देनायखौहाय नै थारुना रेडिखा दा बेखौ होबाय नमक होबाय बेनिफ्राय हालदै होबाय बेनिफ्राय जीरा गुरा ओमफ्राय नैबे देनायखौ होनोसै एसे एबार एरना लागोनसै दसे थ' बिनिफ्राय थारुनखौ होनोसै बेखौ होगोरजोबना लानोसै दा होबाय आङो दसे समनि थाखाय खोबहाबनोसै एसे दाउ खौवौआबो खौवौ बैसागु और भी बाकी है यहाँ पे दानो मानो बेखौ लाखो बेखौ फरायनांगौआ दाउ खौवौ गाबदों बेफोर दाउ खौवौ बैसागुआ सफैलायबाय गावनि खौरां लानानै सोरजों जागोन आंहासो बिखा ख्लाब बैसागु मोनफैनाय सफैनाय जालायो दाउ खौवौ गाबबा बेसे मोजां खोनायो मिलौदो गारांजों अब मैं यहाँ पर डालने वाली हूँ पानी रंगिना संगिना फागुन थांलायबाय ओंख्रिखौ आरो फिन खेबसेबाव दै होफिनबावबाय बे गोदौबाय थाथोंसै थ' बिदिब्ला गंगार दुन्दिया खाहैनोसै जोंनि मैथा थिलिखौ नायनोबाथ' लोगोफोर ओंख्रिया मोनसेबाव बियो दहाय खिन्थानायानो जा बारखादों बिबारा नैबे जाहैबाय जोंनि खरलबसे मैथा थिलि बानलु बिफां बावनो मैथा बाव आयु फारसेसे बारलांदों आने माथो दस्लंबो हानो नागिरा
Красивее. Balu bibang guys, gaza. Bato. Ini begini, mangga hangga sindong. Money plant. Oh dia ठीक ना मांग के ले रहा है. मला रिमांड करेंगे. La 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 la. Baal gongar dundiya hole se. Ready हो गया दोस्तों. देखो दोस्तों, अब ये तैयार हो गया. नहीं रेडी ज़बाई. अगर पसंद आए हो तो प्लीज़ सब्सक्राइब, लाइक, शेयर एंड कमेंट लिखना ना भूलें. और कोई नहीं हो तो प्लीज़ सब्सक्राइब ज़रूर कीजिए, कमेंट ज़रूर लिख के दीजिए कैसा लगा आप लोगों को. देखिए अब यहाँ पे है कुकुम्बर. इसको अब मैं बनाने वाली हूँ सलाद जानसे लगी पनीर कुकुम्बर को है थाइबें. So बिदिब्ला आङो एसेनोसै बिदाय लानोसै. Bye bye guys. Tata. Yummy जाखाबाय ना?